नै आं दिनै दाउदैजों आलुजों रेसिपि बानायनो नागिरदों। बेवहाय नैबेहाय मस्ला मस्लि रेडि खालामनानै दैयाव लगायनानै दोनबाय। नैबे पियाज बानलु तेजपात रेडि खालामनानै दोनबाय। दा एवलांसिगोन संलांसिगोन। माबायदि सङो माबायदि एवो नायलांबाय थादो लोगोफोर। आंना रायलायनायानो सुर गैयाहाय सनाफोर। मालायफोरबायदि एकदम स्पिडावबो रायलायनो हाया आरो गोदै गोदै रावजोंबो रायलायनो हाया। नायलांबाय थादो दे सनाफोर दे। सारायाव थाव होबाय, संख्रि एसे होबाय, हालदै एसे होबाय, दाउदै होसनबाय। सनाफोर नायलांबाय थादो सनाफोर। आं गोदै रावजों गुरैयै रावखौ रायलायनो रोङा दे सनाफोर दे। आंनि बे खास्थां खुस्थां खहथा रावजोंनो खोनासंनानै अननानै नायलांदो। दाउदैजों आलुजों रेसिपि बानायनोसै। दाउदै एवनाया जाथ'बाय, खांनानै दोनथ'नोसै। आलुखौ होसननानै लाबाय। आलुखौ एसे गोरानै एवग्रोनोसै खामफ्रामजासे। नायलांबाय थादो सनाफोर। संख्रि होबाय, खामफ्राम होनोसै। बेखौबो खामफ्राम होनांगौ, एसे एसे खामफ्रामबासो मोदोमो। पियाजखौ होसननानै एवबाय, एसे खामफ्रामजासे गोजा जाजासे एवनोसै। खामफ्रामबाय। दा जिरा मस्ला दै लगायनानै दोनखाबायमोन रेडिनो, बेखौ होसननोसै। नायलांबाय थादो सनाफोर। नै सनाफोर टमेट'खौबो होनानै एवबाय। पियाजआ रुइनांगौ, दैया एसे नांगौमोन। अबहाय दं बाबा थानायाव? मस्ला मस्लिया मोजाङै मिक्स जायाखै, रुयाखै, ओंखायनो आं एसे दै होबावनोसै। खोबनानै दोनथ'नोसै। माबायदि जाखो गरम ना? आं दा आलुखौ होनोसै।
ओमफ्राय दाउदैखौबो होबाय। दै होबाय। ओमफ्राय गाव गावबागावनि जखा रेसिपि थुपथुपिया बानायनोसै। दा खोबहाबनानै दोनफिनथ'नोसैलाय, एसे गोदौ होनोसै। लोगोफोर माबायदि जाखो? नै आलुजों दाउदैजों रेसिपि बानायदों। आंनि थाखायबा जाबाय। दा दुन्दिया सुन्दियाबो जेबो गैया, गंगार दुन्दियाबो फांनै दंमोन, खानानै दोननाय जायाखिसै, बिलाइआलाय दंमोन एसे। नायलांदो लोगोफोर माबायदि नुदों, नायनानै मोजां नुदोंना नुवाखै बेखौ कमेन्टआव खिन्थाहरदो। हेल' लोगोफोर, आं दिनै आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आं दिनै नैबे दाउदै आरो आलु रेसिपि संनाय आरो नैबे टमेट' गोथां, पियाज गोथां, खायला बाथोन, बेजोंनो आं दिनै ओंखामखौ जानानै आंनि देहायाव गोजोननायखौ लानोसै आरो नोंसोरनि खाथियावबो देखायनोसै। गोजोन्थों। बिदिब्ला आं जानायखौ सुरु खालामनोसै। बिदिब्ला आं जानायखौ सुरु खालामनोसै दे सनाफोर। खायला बाथोना बिराद गोथावथार, खाथो खाथो। आलु रेसिपियाबो गोथाव जादों। सनाफोर, आं ना बेदरफोरखौ बांद्राय जानो इन्टारेस्ट गैयाना, बेखायनो ना बेदरखौ बांद्राय जानो हाया। दाउदैया
बाय बाय जाबाय लोगोफोर बाय बाय जोबजासे नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ बाय